हेल' गाइस, आंनि साया बर' इउटुब चेनेलाव फिन नोंथांमोनखौ गोसो गोरबोनिफ्राय बरायहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना गासै मोजाङैनो दङ। स' आंबो मोजाङैनो दङ। स' लोगोफोर, आं दिनै गोदान भिडिअ लाना फैबाय। आंनि गोदान भिडिअआनो जाहैगोन माने औवा मेवादो दाउ बेदर ओमफ्राय खाला दालि खारै ओंख्रि संगोन आरोना। बिदिबा नोंथांमोना नायबानो जाबाय। स' लोगोफोर, आं दिनै माने खामानि मावनाय खामानिखौ लाबोनो हानाय नङा, मानो होनबा सान्दुङा गोसाथार, बेनि थाखाय आं दुब्लियाव थाङाखै। स' बिदिबा नायलांबाय थादो। आं दा औवा गाजाखौ माने लेमखांजोबना लाबाय आरोना बिगुरखौ। बेनिफ्राय दा नै दैयाव दोनदों आरोना बार हाबैनि थाखाय। बेनिफ्राय दा आं बेखौ दसे उनाव हासिगोन आरोना, बिदिनो दोनथ'नोसै आरोना। आङो साफा खालामजोबखानानै लाबाय नालाय। नै आं दा हासुनानै लामारबाय आरोना, बेनिफ्राय गासैखौबो हासुखांबाय आरोना लोगोफोर। बेनिफ्राय आङो खाला दालिजों बेखौ जेनेबा खारै होग्रोनानै माबानोसै आरोना, जाननानै लाग्रोनोसै। बिदिबा नायलांफाबाय थाबानो जाबाय आरोना, आंनि भिडिअखौ फुल भिडिअजों नायबानो जाबाय लोगोफोर। ओमफ्राय नै आं दा बेखौ सारायाव माबाग्रोनानै लाबाय आरोना, खारैजों एवफ्रामगासिनो आरोना। दा बिदिनो गोबाव एवफ्रामबासो देबो नालाय, खारैखौ होबावबाय आरोना नाङाखै साननानै। जा सान्दुं गोसा नालाय बेखौनो आङो थांनोबो मोनासै नालाय दुब्लियाव, ओमफ्राय बे भिडिअखौनो लाबोनाय जाबाय आरोना लोगोफोर। एसे रबनायनि बेखौ आं खोबनानै होनोसै आरोना दसे, माने औवा गाजाया जोबोद दै गयो नालाय। ओमफ्राय नैथिं ओंखामबो संगासिनो आरोना आङो लोगोफोर। औवा गाजायाहाय एसे राननो दंबावो, ओमफ्राय रानबा आरो दै होनोसै आङो, एसे रानबावनांगौ। औवा गाजाखौ मोनखा होनांगौ नालाय खारैजों एवनानैनो। दै होबाय आरोना, गोदौगासिनो। बेनिफ्राय दा नै माबाबाय आरोना, औवा गाजादो ओंख्रिजों मोनबायानो। बेनिफ्राय आङो बेदरखौ दाउ बेदरखौ माने एवफ्रामनानै लाबाय आरोना, बेयावनो थारमाने जाब्रां सामब्राम गुफुर हाइजें बेयावनो होजोबनानै लाबाय आङो, संख्रिखौबो होनानै लाखाबाय आरोना बेयावनो। ओमफ्राय दा बेखौ एवफ्रामखांबा आङो अनलायाव होनोसै आरोना। अ सरि गाइस, अनला नङा आरोना, खाला दालि खारैयाव होनोसै आरोना। नै दा आं बेयाव होबाय आरोना बेदरखौ। ओमफ्राय नैबे खासिथारा होनो नालाय, बेखौबो आङो होगोन आरोना लास्टाव, माने बेखौ आं देनानै होगोन। बेखौ होबासो जा मोदोमनाय मोनो आरोना आङो, माने दुन्दिया गैयाबा आं बेखौनो होयो आरोना लोगोफोर। स' लोगोफोर मोनबाय, मोननानै आं नै होबाय आरोना बेखौ खासिथारा होननायखौ। मोनबाय आरोना लोगोफोर फाइनालि। लोगोफोर मोनबाय नालाय, बेनिफ्राय आं नोंसोरनो दिनै माने जानायखौ देखायगोन आरोना, एसे नोंथांमोना नायबानो जाबाय आरोना। दिनै आंनि बे संनाय भिडिअआ फार्स्ट टाइम आरोना, माने मा खालामगोन जाबाय आरोना। ओमफ्राय सान्दुं गोसादो जेबोथ' मावनो हाया नालाय, बेखौनो लाबोबाय आरोना। स' आं दा जानोसै लोगोफोर, नायदो होमबा। गोरलै गुलायलांबाय आरोना आंना ओंख्रिया, ओमफ्राय हारसिंनो संदों, हारसिंनो जोबोद गोथाव मोनदों आरोना, माने जाथाराखै नालाय। ओमफ्राय औवा गाजाखौथ' आं जोबोद हिट मोनखायो आरोना, माने ओंखामानो खबसेसो बारा हाबलायो आरोना आंना बेखौ मोनबा लोगोफोर। मार गोथाव मोनखादों आरोना आङो हारसिंनो। ओंखामखौबो एसे जानानै लानोसै आरोना नोंसोरनि सिगाङावनो लोगोफोर, नायबानो जाबाय आरोना। मार जाखाबाय आरोना आङो औवा गाजाखौ, माने मार हिट मोनखायोना बिगाबखौ मोनजाबोला। ओमफ्राय आङो माने लालाय जालाय लालाय जालाय बिदिनो जाबाय आरोना लोगोफोर। स' गाइस, आंनि दिनैनि भिडिअआव जुदि माबाफोर गोरोन्थि जायोबा नोंथांमोना निमाहा होबानो जाबाय आरोना। ओमफ्राय आंनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो दोनथ'नाय जासिगोन आरोना। नोंथांमोना फुल नायबानो जाबाय अन्नानै। स' गाइस, आंनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जासिगोन। बिदिबा उनाव लोगो मोनफिनसिगोन। बाय बाय।